जेखियानो होआ मानो जों गैयैफोरनि थाखाय 1200 1250 1300 बाबो बोजोंनि 1000 थाखाबाबो बोजोंनि गैयै समावहाय बख'नानै मोनोब्ला उपकार मोनोबा बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना। जोंहा दा जेनेबा अखा हाबाय थानाय खामानि गैया मा गैया बेखौनो बख'नानैहाय जोङो उपकार जालायबाय आरोना। एभरिवान खुलुमबाय आंनि मोनजुलि ब्रह्मनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन दैसाया दुगाथारसै आरोना। दैसाया बामदा बिमायं जोङो फैलायबाय थिनालि अमा बेदर लांनो ओमफ्राय मा मा मैगं लांनाय जायो नायनोसै। दहाय फुङाव माखासे आफा लांखादों आरोना होनबाबो जों फैबाय। नोंगुमै फैदों ओमफ्राय नै बेवाइ फैदों। दा थिनालि मोनफैबाय आरोना अमा बाजार मोनफैबाय। लामाया बिराद मोजां जाबाय थिनालिना। जों थिनालियाव थांनो ओंखारगासिनो। बागदावलायदां। स' गाइस आं अरुनदय बख'नो नागिरदों आरोना। अरुनदय फैसा हाबनाय दं नालाय दाख्लै थांनाय मासनि 1250 ओमफ्राय बेखौनो आङो बख'नो नागिरदों आरोना दा। ओमफ्राय फैसा गैयैयाव बे 1200आनो बिसिबां जों गैयैफोरनि थाखाय बिसिबां हेल्प आरोना। जानाय लोंनायाव एसे माइरं दैरं बायनोबा ओंख्रि जानो बा फिसा फिसौनो माबा बायनो मानो खाजा जाहोनाय मानाय बेसेबां हेल्प जायो आरोना। मासाव 1200आनो गोबाव नांगौ बख'बा। स' आं बेंक मोनफैबाय फैसा बख'ग्रोनोसै आरोना। फैसा थुला जाब' बे 1200 थाखा नै बे 1200आनो बिसिबां लाजिथार आं माखौ लाजिनांगौ नै। आयौ नायदो फैसाया सोरनि ओमफ्राय सोर लायो नायदो नुदों माबायदि बेयो हाजियाव जालायखायो मालायनि फैसाबो मोनबा। बिराद हेल्प जायो आरोना। साहा लोङो माने मम' लानो मामिनो मम' बिहरदों आरोना फिसाजोआ। माने गारि भारायानो गैया बियो दामानि खामायाखै। आंनि अरुनदयजोंसो जाथ'नोसै आरोना। जा मानो हट आंहा लोंनाङा नामा? आंनि फैसाजों आं साखौ मोनलोङाबा बोरै जानांगौ दे। बारा बैयावथ' बराया गुदुं गुदुं बै नागाथाव बेयाव बरा सावाना बोरो। ओमफ्राय साहा लोंनो नागिरबाय गावस्रा हजों बाजाराव लोंहैबावसैनो ओमफ्राय नों दालोंसै होनबावबाय आरोना। आंनि फैसाजों आं साहा मोनलोङा। आंनि फिथाइ सामथाइ एसे लांनोसै मा बारहो जेबो मोनजाया आरो माथो खान्थाल एसे लांसै। खान्थाल गोथां आं गोथांल'सो गोथाव मोनो। आमथिसुवानि एसे जायाबा नेमनि आन्था अरुनदयनि फैसाजों ना मा होनो जानोसै। बरा दखानाव नै बरा सावदों खायसे बाबा बरा जानोसै। आंनो साहा कापसे लाबो दे आब'। बरा जानोसै जेसेया नों बरा जानोसै। ए साहाबो लोङो ए दखानदाराबो बर'सो नालाय मोजां। दे दखानदार हिनजावाबो बर'सो होनदोलाय बाल। हौवाया बर' जाना हारसा जायो हिनजावा फागि फागि थायो। नै बर' आरो बर'लायनो बराया गाइस मानसि। ओरै फैदों बेवाइ बेवाइ लान्जा बैयाव जिरायदों गन्थङा गोलाव जायोना। नै जानायाव सिगां सिगां सादाक लोंहैदो नोंस्रा। मा जाखो बाव एथ' बिहिर मा जाखो दा? फैदो फैदो आबा फैदो। फिथाइखौ देखाय नोंबो सोंदावदों दा एक्सिडेन्ट जादोंदां नै दावरावथार आरोना। गारिजों गारि सोंदावदोंदां दावराव जाथारबाय आरोना। टट'आवला दावरावथार गावजों गाव। गाइस आङो मा मा लाखो खान्थाल लाबाय दाहाय देखायहैसिगोन आरोना। दिनै 100 थाखानि मेकआप खालामनानै लाबाय आरोना आङो।
UPPLआनो होआनो जा मा जेखियानो होआ मानो जों गैयैफोरनि थाखाय 1200 1250 1300बाबो बोजोंनि 1000 थाखाबाबो बोजोंनि गैयै समावहाय बख'नानै मोनोब्ला उपकार मोनोब्ला बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना जोंहा दा जेनेबा अखा हाबाय थानाय खामानि गैया मा गैया बेखौनो बख'नानैहाय जोङो उपकार जालायबाय आरोना आइसक्रिम दखान नै आइसक्रिम लाबाय आरोना आइसक्रिम जानोसै उन्दैया आइसक्रिम बिहरदों नालाय दखानाहाय दा मोजां मोजां बुस्थु खाजा जानाय लोंनायल' मोनो आरोना बाव मा जानो गोसो बहुद जाग्रा लोंग्रा मोनो सारियालि नै जोंनि गसाइगाव सारियालि बियो नाय जोंना गारिया दैसा गारि सालायगासिनो दङ आइ दैसा आमथिसुवानि जों मा लाबोदों अबे हांसो गग्राखौ लायलायखो नोंलाय दे बख'द' मा नै फ्रिजआव दोनद' आइसक्रिम फ्रिजआव दोनहैग्रो थां मानो गजोब्बाय ओमफ्राय नै बेखौबो फ्रिजआव दोनहैदो नंगौ आमथिसुवानि आरोना लेबु खान्थाल थाइजौ ओमफ्राय बैयो थालिर खान्थाल गोथां बेखौ जानोसै आरोना गाबोन ओमफ्राय नै आइसक्रिमखौबो अन्थाइ जाहोनसै बाव दोननानै बेयाव दोनाबा फेथर बेयावनो दोनो बेयाव आइसक्रिम बानायो हा मेजियाव बै साइडआव दोनखायो बे माबायावबो दोनबाबो जायो बे थालिर थुलिराव दोनफैदो दे फ्रिजआव